दिनै गबरथला दख'रा दुलाराय बर' फिसा आफादनि मोनसे बडि टार्मिनेसन जादों, नाथाय नोंथाङा आफादगिरि बिबान मोननानै मा फोरमायगोन जोंनि खौरांनि गेजेरजों? गिबियाव बयनिसिमबो मागो दमासिनि आरो लोगोसे जानुवारि दाननि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जों बे गबरथला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आं गोदानै दाजानाय आफादगिरि। जोंना देग्लाय 2021 आरो 2022 बे 2 बोसोरनि थाखाय आंखौ गोदानै दिनै आफादगिरि महरै सायख'दों। आं गोदानै आफादगिरि महरै बिबान लानानै जेसेबां हायो बयनिबो हेफाजाबजों आं ओनसोलाव मोजां खामानि मावनो, बयजोंबो अनसायजानाय खामानि मावनो थाखाय आं सिगांदों। नोंथांखौ जों मिथिनो मोनो नोंथाङा सासे एसएम निउसनिबो सासे रिपर्टार होनना जों मिथिनो मोनो, नाथाय खौरांगिरिनिफ्राय नोंथाङा दुलाराय बर' फिसा आफादनि मोनसे गिलिर बिबान लानायाव नोंहा माबा मोनसे जेंनाफोर जागोन नामा? मा फोरमायगोन? आङो सिगां समाव आं नोंगौ एसएम निउसाव मावोमोन। दायो आं एसएम निउसनिफ्राय आं सिगाङाव अपेनावनो ओंखारना खामानि मावदोंमोन एसएम निउसाव। दा आङो नैबे दाबावै जिथु एबसुनि बिबानगिरि लानो गोनां जाबाय। आं दा एसएम निउसाव मावनायाव एसे खमखौनो जासिगोन होननानै आं सानो। मानो होनबा मावनो गोनां माखासे गोबां खामानि थाबाय। जेंनायाथ' जेबो गैया, हानायखिनिखौ आंबो एसएमआवबो एसे एनै आं सार्भिस होनो नाजागोन, अपेनाव नङाबाबो सिंजोंबाबो। खिन्थु आं हानायखिनिखौ आं एबसु लेभेलजों खामानिखौ मावनो थाखाय बांसिन आं थियारि। मानो होनबा आङो गोबां जोंनि दख'रानि सिङाव थानाय माखासे बेकवार्ड ओनसोलफोरखौ, माखासे लोगोसे सोलोंथाइनि बिथिङाव गोबां रायजो राजाफोरजों सावरायनो गोनां खोथा दङ। गोबां फरायसाफोरखौ सोलोंथाइनि बिथिङाव सांग्रांथि खालामनो गोनांथि दङ। बेफोरखौ साननानै आं सानो जोंनि एबसुनि लेभेलाव, अर्थात जोंनि दख'रानि सायाव गोबां मावनो गोनां खामानि दं। बेनिखायनो आं एबसु लेभेलजों मोनसे खामानि मावनो थाखाय गोसो होगोन। नोंथांमोननि दिनैनि बे हाबाफारियाव आलासि महरै सोर सोर नुजाथिफैदों होनना फोरमायगोन जोंनि खौरांनि गेजेरजों? नेम बायदियैथ' जोङो गाहाय आलासिखौ बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारखौ हांख्रायदोंमोन। लोगोसे बेवहाय जोंनि आसामनि रायजिक सभापति आफादगिरि रन्जित कुमार दास बिथाङाबो बेवहाय नुजाफिननो लागामोन। बिथांमोना फैगोनखौ बुंबाय दं, नाथाय बिथांमोना दासिम सफैयाखै। नाथाय जोंनि मथंगुरि बियाबनि इएम बिथां गौतम दास बिथाङा दासिम सफैबाय। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादनि नेहाथारि बिथां खोरोमदाव औवारि सार बिथाङा सफैबाय। दासिम जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि बिथां प्रमद सारा सफैगोन होनना बुंबाय, खिन्थु दासिम रायजो राजा नेगासिनो दं।